हर गेजेरावनो खाथाम हमदो लोगोफोर बयफ्रेन्ड साथाम गार्लफ्रेन्ड साथाम बे एक्सट्रा भिडिअ ओमफ्राय नैबे मोनसे आरो नायलांबाव नोंथांमोना बेबो एक्सट्रा आरोना बेखौ आरो रुमाव हमनाय सानै ओमफ्राय बे साथाम सयजना एक्सट्रा माने लाइमोनफोरखौ नोंथांमोना नुगोना नुवाखै माबायदि जाबावगोन आरोना माने जेरखम देखायदों माने सोर सासेखौ फोथि खालामबावनो सोर सासेखौ नायनो बिमा बिफाफोराबो बेफोरबायदि जालांबाय माने गथ'फोरनि सायावनो माने रिस्क लानो गोनां जाबाय आरोना बिमा बिफाफोराबो सोरनिबा दायाव सोरनिबा माबायाव बिमा बिफाफोरासो जोबोद खैफोदाव गोलैनो लागा जाबाय दा नायदो नोंथांमोना सोर सासेखौ नायनो सोर सासेखौ हमनो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना क्लिपआव नुखादो माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डखौनो बुंनांसिगोन माने रुम सिङावनो माने नांलायनाय आरोना बुलायलायनाय मानि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन आङो होलांगासिनो फुल डिटेल्स माने नैबे ससेल' होनाय जागोन आङो माने बहानिमोन मुनिमोन नोंथांमोना नायलांग्रोदो आं होलांगासिनो दा ओरैबायदि फेसबुकाव मोननैसो भाइरेल भिडिअ नुगासिनो नोंथांमोना माने बर'निनो आरोना सोरबा फाथैलाय बिसिनाय खाथाम हमदो सोरबा लोगोफोर गथ' गोनाङानो गारना बयफ्रेन्ड खारनाय साथाम हौवाखौ गार्लफ्रेन्ड ओमफ्राय साथाम गुबुन बे लानाय एक्सट्रा मुस्लिमजों भिडिअ खारनाय ओमफ्राय सोरबा नैबे हौवा मोनसे गोनां आरो हिनजाव नायलांबाव गोनां नोंथांमोना लाखारनाय बेबो थिग एक्सट्रा बेबायदि आरोना नुबाय थायो आरोना बेखौ ससियेल आरो मिडियानि रुमाव गेजेराव हमनाय दा सानै ओमफ्राय नैफोरबायदि बे लाइमोना साथाम माने सयजना एक्सट्रा मोजां माने मोननायखौ लाइमोनफोरखौ ओरैबायदि नोंथांमोना गावनि नुगोना आंगो नुवाखै सानना माबायदि लायो जाबावगोन आरोना बेनिखायनो माने मोजां मोननायाबो जेरखम जि देखायदो माने ओरैबायदि सानसे समायाव सोर सासेखौ सोरनिबा फोथि जिउखौ खालामबावनो सोर सासेखौ नायनो खोमायो बिमा माने बिफाफोराबो बेफोरखौ बेफोरबायदि मोनथिया जोंनि जालांबाय लाइमोन माने सेंग्रा सिख्लाफोरा दा एसे गथ'फोरनि बुजिना सायावनो लानाया माने मोजां दा रिस्क नायलांग्रोदो लानो नोंथांमोना गोनां भिडिअखौ जाबाय आरोना आङो बिमा हरावनो बिफाफोराबो बानायनाय जाबाय सोरनिबा दायाव सोरनिबा नैखौ माबायाव बिमा नायलांग्रोदो बिफाफोरासो ससेखौ बेनिफ्राय आङो जोबोद खैफोदाव लोगो गोलैनो लागा मोनफिनसिगोन जाबाय आङो दा मोननैसो नायदो बाथ्रा नोंथांमोना सावरायनो सोर सानो दा सासेखौ नायनो नायलांग्रोदो सोर सासेखौ हमनो गोबां लाइमोनफोरा गाज्रि जाबोगासिनो दङ दा बेनो आरोना लोगोफोर नायनांला हर गेजेराव हमनाय सानै साथामखौबो बेनोसै Api suri gila-gila. Hah? Hah? दायो नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय माने एसे ओंखारबाय थादो लोगोफोर अब्लाबो आं बाहेरायावनो भिडिअ बानायनाय जाबाय मानो होनबा एसे अंखा गानायखाय आं भिडिअ बानायनाय जाबाय सानावथ' भिडिअ बानायनायानो जादिया अंखाबाय थानानै बेनिखायनो आङो हरावनो बानायनाय जाबाय दा नोंथांमोना नुखाबाय क्लिपखौ एबा भिडिअखौ माने आङो फुल भिडिअखौ होनाय जायासै माने बेफोरबायदिखौ नांलाय खमलायखौ आरो मा नायबाय थानो होननानै जास्ट ससे होनाय जाबाय आपडेटनि थाखायनो बेनिखायनो नोंथांमोना एसे बुजियासै जानांगौ माने आङो बिनि डिटेल्सखौ बुंजोबनाय जादियासै माने माथो बुंबाय थानो बेनिखायनो बुंला होननानै आङो आपडेटनि थाखाय बेखिनिखौनो होनाय जाबाय दा मा बुंबावनो आङो गोबां भिडिअनि गेजेराव गोबां बाथ्रा बुङो बर'फोरनि गेजेराव बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव माने मोननैसो दायखौ माने मावबाय थायो आरोना बेनो जाहैबाय मोजां मोननायखौ लानानै माने गोबाङानो आंगो हिसाबै सानना लायो बियो जोबोद गोरोन्थि होनना बुंखायो आङो आरो नोंथांमोना गाज्रि मोननाङा मोजां मोननायनि बाथ्रा बुंबा गासिनाबो मोजां मोननाय थायो नालाय दानि जुगाव बेफोरबायदि जोंखौ गाज्रि बुंदों बेफोरबायदि नङा माने 100%नि भितराव 50% मोजां 50% गाज्रि थायो मानो होनोबा जोंनि बर' सिख्लाफोरा एसे खियालै थानाया मोजां बर' सेंग्राफोराबो खियालै थानाया मोजां सोरबा बर' जोंनि गुबुन हारिजों थांनाया जुदि जोंनि बर' सिख्लाया माबा मोनसे गोरोन्थि जायोबा एबा माबा मोनसे खैफोदाव गोलैयोबा गुबुन हारिया बेखौ नाया जोंनि बर' हारियासो नायो बेनिखायनो माने बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों थांनानै माने बुथार जाजानाय रेप खालामजानाय बेफोरखौ जों गोबां खोनागासिनो बेनिखायनो जोबोद केयाराव था बर' सिख्लाफोर मानो होनोबा गुबुन हारिया ओरैबायदि बेफोर चान्सखौसो नायो मानो होनोबा जोंनि बर' सिख्लाफोरखौ लांनानै बिसोरो गुबुन हारियाव जोबोद बेखार खालामहैयो आरोना खैफोदाव खोलैयो लाजि फोनांहैयो गावनि फेमिलिफोरखौसो माने बरबाद खालामो आरोना बेनिखायनो जोंनि बर' लाइमोनफोरा एसे बुजिनानै गावनि हाबाखौ मोजाङै मावनो नांगौ मानो होनोबा मोजां मोननायखौ लानानै नोङो गावनि पार्सनेल डिटेल्सखौ
दा शेयार खालाम, नोंनि प्राइभेट भिडिअखौ दा शेयार खालाम। मानो होनोबा मोजां मोननाया दिनै दोङो गाबोन गैया, थिग बेबायदि जायो मानसिनि जिउ नालाय। बेफोरबायदिनो सेम जायो। थार गोसोजों मोजां मोननायाबो एखे जाया आरो नंखाय गोसोजों मोजां मोननायाबो एखे जाया। नोंखौ मोजां मोनफ्लानानै सोरबा गुबुन हारियानो नोंखौ मालाबा समाव खैफोदाव लाबोनो हागौ, नोंथाङाबो आरो खैफोदाव गोलैनो हागौ। मोजां मोननायखौ एसेबां पार्सनेल खोथा लानानै नोंथाङा गावनि जिउखौ खोमाना लानो हागौ आरो ना। माने मोजां मोननायाबो जोबोद मानसि फुथारबोबाय सिगांनिफ्रायनो जों मिथिखायो। माने मोजां मोननाया सोरखौबा गोसो थोगोन, नोंखौ साननैसोनि थाखाय लाफ्लागोन, ब्रेकआप जायोबा मा खालामगोन, नोङो सहायनो हायाबा बेबायदिनो गावखौनो जिउखौ खोमाना लागोन आरो ना। बेफोरलाय मा जाखो, बेफोरथ' जोबोद गाज्रि। बेनिखायनो माने जोंनि बर' हारिफोरा जेबो बुजिनो रोङाखै होननाया बेनो। अब्लाबो मोननैसो खोथाखौ बुंनायाबो मोजां आरो गोबां खोथा दंबावो, आङो बुंला, माने गोबां मानसिया गाज्रि मोननो हागौ आरो बेफोर जाथायाव बेफोर बाथ्राखौ बुंजाया। बेनिखायनो आङो एसे बुंला सानबाय आरोना। दा बेनोसै लोगोफोर, माने नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुखाबाय थादो, माने सोरबा फाथैलाय बिसिनाय, सोरबा बुजालायनाय, गथ' गथाय गारना खारनाय, बैफोरबायदिखौ आरो मानो हमनो हायाखै जोंनि मानसिफोरा। जे माबा न'खराव माबा मोनसे नांलाय खमलाय जाबा आरो जोंनि बर' हारिनि आइजोफोरानो माबा मोनसे गोरोन्थि मावोबा जोंनि बर' रायजोफोरा ओरैबायदि बुयो आरोना। बेखौ आं जोबोद गाज्रि मोनदों। माने बुजायनो रोङा आरोना, डाइरेक्ट आखाइ खायो, थखन थांगोन लानानै बुनाय माबानाय। मा नियम जाखो बेफोरो? सेन्देल आलायनाय मा नियम जाखो? बेफोरथ' मोजां नियम जायाखै। आंनि बायदिबा बैफोर मानसिखौसो बुनांगौ, बैफोर मानसिखौसो आयेन लानांगौ, जि मानसिया जोंनि बर' समाजखौ गारनानै, जोंनि बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिजों जुलि जायो। बेफोर मानसिखौसो सेन्देल आलायनांगौ एबा बुनो नांगौ। मा जोंना बर'जों बर' माबा मोनसे जालायबा थखन थांगोन लानाय, आखाइजों बुनाय माबानाय। गुबुन हारिखौ मानो बेबायदि खालामनो हायाखै? जे जोंनि गुबुन हारिया जोंनि बड'लेण्डआव हाबफैनानै माने बर' सिख्लाफोरखौ लाना खारदों, बेफोरखौथ' जेबो खालामनो हायाखै। दा बैफोरबायदि लाइमोन 16, 17 इयार्सनि माने बुजिया सोमजिया माने बर' सिख्लाजों माबा मोनसे जालायबा ओरैबायदि बुगोन, ससियेल मिडियाआव ओरैबायदि बुनानै माबागोन, बेफोरो जोबोद गोरोन्थि जादो। माने एसे बुजायनांगौ। बेखौ बुनानै बुजायनो हाया, खुगाजों मोनसे बुजाय, जे नोङो बेफोर दायखौ मावनो नांला, माबानो नांला, बेफोरखौ खालाम। बैफोर मानसिखौ मुस्लिमफोरा लाना खारनाय, गुबुन जाथिफोरा लाना खारनानै फानहैनाय, बेफोर मानसिखौ हमनानै माबा खालाम। जे सेन्देल आलायनांगौ, बुनांगौ जोंनि बर' समाजाव, बेफोरो जोबोद नुबोगासिनो दोङो जोङो, माने दाबो चेन्ज जायाखै आरोना। दा बेनोसै, सोरबाफोर गाज्रि मोननो हागौ बुङोबा। आंनि खोथाया राइट्स ना रं, नोंथांमोना कमेन्टआव खालामना बुंहर आरोना। आङो जेबो बुंला, गोबां बाथ्रा दङमोन, गोबां भिडिअ आं गोबां बेफोरबायदि बाथ्राखौनो बुंबाय थायो। मोजांबो कमेन्ट फैयो, गाज्रिबो कमेन्ट फैयो आरोना। दा आं बेखौ कमेन्टनि लोगोआव जेबो बाथ्रा बुङा, सोरबा गाज्रि हरगोन, मोजां हरखागोन आरोना। दा बेनोसै लोगोफोर, अखाबो हाबाय थादो, बेनिखायनो भिडिअखौ आं फोजोबनाय जाबाय। अब्ला सानावथ' भिडिअ बानायनो मोनासै, हरावनो बानायनाय जाबाय आरोना। बेकग्राउन्डआव एसे गाज्रि जाबाय। दा बेनोसै आरोना, नोंथांमोना गाज्रि मोननो नांला। भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे जोंनि बर' सिख्लाफोरा खैफोदनि थाखाय बासायना लायो, गावनि लाइफनि थाखाय मोजां मेगनखौ बेखेवना लायो आरोना। बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामना हो। आरो सोरबाफोर गोदानबा चेनेलाव साबसक्राइब खालामनो हागोन। बेफोरबायदि आपडेट नुनो थाखाय आङो दैलिक आपडेट लानानै फैयो, नोंथांमोना साबसक्राइब खालामनो हागोन आरोना। बाय बाय, दोनथ'नाय जाबाय।